Mangrangnya terbentai jiu lauteng, mangrangnya terbentai jiu lauteng, mangrangnya terbentai jiu lauteng. BKW System ini serpesuntari welcome. BKW System ini serpesuntari welcome. धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनिफ्राय थोंजोङै मिरु आफादनि आफादगिरि मोनहैनाया आंनि थाखाय मोनसे सोमोनांथाव आरो मोनसे चेलेन्ज होननानै आं सानदों। एभ्रि चेलेन्ज इज दा अपरचुनिटि। मोनफ्रोमबो थारमाने चेलेन्जआनो मोनसे खाबु थायोनो। आं बेखौ लानानै बे खामानिखौ मावनो सानदों आरो आं सानदों एभ्रि पार्सन इज इम्पर्टेन्ट फर आस। साफ्रोमबो मानसिया जोंनि थाखाय जोबोद गोनां। जि मानसियानो जायाथों, जि आफादावनो थायाथों मानो, जों साफ्रोमबो मानसिखौ गुरुत्त होनानै जों बयखौबो लाफानानै जों बे खौसेथि बर' सुबुं आफादनि खामानिखौ मावनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे मैया जिथु आं आफादगिरिनि बिबानखौ मोननाय लोगो लोगो आसामनिल' नङा, मेघालयनि बर'फ्रा आंखौ लोगो हमदों। बिथांमोननि उसुबिदाफोरखौ आंनि सिगाङाव बुंदों। नागालेण्डनि बर'फ्रा आंखौ लोगो हमदों, बिथांमोननि उसुबिदाखौ बुंदों। आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मट' बेनो जाहैबाय बुहुमाव थानाय बर'फोरखौ गेरेमसा हारिजों बोरै दानो हायो बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों थामथिम जादों। आरो बे आंनि थाखाय जोबोद गिदिर चेलेन्ज। बे चेलेन्जखौ मोनदों आङो। मोनबाबो थारमाने आं सानदों जिहेतु रायजोनि थाखाय जों खामानि मावनो ओंखारबोनाय मानसि, गावखौनो डेडिकेटेड खालामनाय, जेसे हायो एसे बे खामानिखौ मावलांगोन होननानै आं गावनो प्रिपेयार जादों आरो आं गावनो साहसखौ बुथुमनानै लादों। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय। राजखान्थि बिफानाव जोंहा मोनसे सावरायनाय जादों जे जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बर' पिपुल अर्गेनाइजेसना बे मोनसे अराजनैतिक संगठन, नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन। सोरबा राजनितिकआव थांबाय जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव दिनै मोनसे आरो गुबुन गुबुन आफादनि नाजानायाव जिहेतु मोनसे दिनै काउन्सिलनि मोनसे एरेन्ज जाबाय। बे काउन्सिलखौ मोननायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा बिजेपिआव जइन जादोंमोन। जानायनि जाहोनानो जाहैबाय जे मोनफ्रोमबो सोमावसारनायनि, मोनफ्रोमबो आन्दोलननि जोबथा लामायानो जाहैबाय राजखान्थि। जाहाथे बे सुबिदाखौ खाबुखौ मोननो थाखाय जोंनि माखासे मानसिया राजनितिकआव हाबदोंमोन। बिथाङा राजनितिक भाबै बिथांमोना खामानि मावगोन। खिन्थु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादाव थानानै अराजनैतिक भाबै नन पलिटिकेलि जोङो खामानिखौ मावलांबाय थादों होननानै जोङो थाग थियारि जानानै दं। मेघालयनि बर'फोरनि जिहेतु बेल' नङा, जेनेबा आसामनि बाहेरायाव थानाय माखासे बेफोरावबो गोबां बर'फोरा साननानै दं। माबाफोर सानदों जोङो ओरैनो खौसेथि बर' मिरु खौसेथि सुबुं आफाद सिगांनि आफादफ्रा थारमाने जों प्रायरिटि बेसिसाव खामानि मावनो नागिरदों। थारमाने गिबियाव जोङो थारमाने जिथु जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोंना सेथि डिमान्डमोन। बे सेथि डिमान्डआ जाबाय। दा नोंथांमोना मिथिगौ कार्बि आंलंनि जिबिलाक बर'फोर दङ, दिनैसिम एसटि मर्यादा मोनाखै। बिथांमोना जोबोद गोनो गोथो बे जायगायाव रायजो जाना दङ। आरो जोंनि आसामाव थानाय गोबां बर'फ्रा दाबो हानि भुमि पट्टनखौ मोनाखै, हानि मियादि पाट्टाखौ मोनाखै। बे जाहैबाय। आरो बिनिफ्राय बे आफादा प्रायरिटि बेसिसाव जों सानदों दानि गोदान आफादा बे हा हुनि खामानिजों लोगोसे कार्बि आंलंनि जिथु समस्या बेनि सायाव खामानि मावगोन। आरो अलरेडि जोंनि मिरु आफादा थांनाय बाराव वेस्ट बेंगलनि सरकार जिथु ममता बेनार्जीजों मोनसे रादाय जादोंमोन जे वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरनोबो अट'नमास होनो हायाबाबो मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल होनांगौ, बेखौ रायज्लायनाय जादोंमोन। आरो बिथाङा मोनसे ग्रिन सिगनेल होदोंमोन। खिन्थु दा जोंना नैबे बिकेएसि दाफुंनायनि बेलायाव जों बेयाव खामानि मावनो हायाखै। आरो बे वेस्ट बेंगलल' नङा, बेजों लोगोसे मेघालयआव थानाय बर'फोरनि माबा मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल बा अट'नमास काउन्सिल मेघालयनि आन्दाराव बर'फोरनि थाखाय मोनो नामा? मानोना जोंहाबो बेयाव थागिबि बर'फोर दङ। सासे बर' एमएलए देरहायो बे जायगायाव। नागालेण्डनि जिथु डिमापुर एरिया बेयाव थागिबि बर'फोर दं। बिसोरनि थाखाय मेघालय गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बिसोरनि रायजो जानायखौ, बिसोरनि पलिटिकेल राइटखौ माबा इनसियर खालामनो हायो नामा? बेनि थाखाय जों गोदान आफादा खामानि मावगोन होननानै थामथिम जादों। गिबिसिन रला आसामाव थानाय रोजा रोजा सुबुंफोरनि जिथु भुमि हानि मियादि पाट्टा मोनाखै बे, आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि जिथु प्लेन्स ट्राइबेलनि मोननांगौ जनजाति मर्यादा मोननांगौ, हाजोआरि ट्राइबेल हिसाबै मर्यादा मोननांगौ, बेनि थाखाय जों खामानि मावो। जोबनायाव नोंथाङा
जिहेतु जोंनि दानि बिटिआरआव गोबां आफादफोर नुनो मोनो जिहेतु गुबुन आफादफोरजों माबायदि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावलांनो सानो माबा मोनसे एचिभमेन्ट मोन्दों जों गासैखौबो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बा पार्टि लेभेलनि जानानै गासैखौबो गोरोबनानैथ' सिदा खम गतिके सोरबा मोननाय मोनैयाव बोराबनाया गोबां थागोन जों सानदों थारमाने इयुनाव गासैबोखौबो लानानै जाहाथे गुवारै दानाय जायोबा गासैबो आफादफोरखौ समान मोनथाय होलायनानै आरो जों बेयाव खौसेयैनो ज' जानानै जाहाथे बाहेरायाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ लाफानानै जयैनो आवगायनो हानायखौ जों सेस्था खालामगोन आरो दिनै आं गोदान आफादगिरि जानाय लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा आंनो हामलायथि हरदों गुबुन गुबुन आफादनिफ्राय हामलायथि हरदों आं बिनिफ्राय आसा मोनसे खालामदों दा जों खौसेयै गासैबो आफादखौ लानानै जों आवगायलांनो हागोन होननानै आं मोनसे फोथायनाय दं आरो जयैनो खामानि मावगोन होननानै जयैनो खामानि मावनो थाखाय आं नाजागोन जोंखौ लाफानानै खायसेजों थाफानानै जों खामानि मावगोन होननानै आं मोनसे फोथायनाय दं